बबे कनस्टिटिउसनाव लिरनाय दं सिखावनि साजाया मेलेम गलायनाय गावथारनाय? बेखौल' बुंदो। आं सिनाया, आं मिथिया होनबानो जे दिनै जारिमिना बावगोन बे माब्लाबाबो खोथा जानो हाया। आरो नों आं सोरबा सिनायैनि गेजेरजोंबो जारिमिननिफ्राय दिनै सनानि हांखोजों लिरनानै गालांनाय माखासे सुबुंफोरनि रलफ्रा गोमालांगोन बेबो नङा। दिनै बिनि सोमोन्दैनो गुवार सावरायगोन आरो लोगोसे थांनाय जायनाखि चिरां डिस्ट्रिक्टनि दैबानाजों खुरखाजानाय जायगानिया मोनसे फरेस्ट एरियायाव थाफैनानै हालाय हाफायै इभिकसन खालामजादों गभर्नमेन्टआ। बर'फोरखौ थाब नोजोर होयो नामा, बिसिनाव थाब सौहैयो नामा, जेखि डिपार्टमेन्टआनो जाया मानो दा बर'फोरखौ बेबायदि बिथांमोना हालाय हाफाय नोजोराव लाबोनायखौ जों नुनो मोनदों। बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायगोन। खुलुमबाय, हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि दिनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव दैबानाजों खुरखाजाबाय मोनसे गामि हिसाबै एसे बुरजा न'खरनि सुबुंफ्रा बेवहाय थायोमोन, रायजो जायोमोन, संसार जायोमोन। दिनै दैबानाजों खुरखाजानायनि जाहोनाव दैबानानि माखासे प्रटेक्सन गैयैयाव दैबानाखौ जाफिनजाबाय थाजानो गिनानै बिथांमोना दोरोदनानै हालाय हाफाय जानानै फैनांबाय। अथ'स' बिसोरखौ फ्लाड कन्ट्रल डिपार्टमेन्टफ्रा नायसननानै, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नायसननानै बा जोंनि दा गभर्नमेन्ट सालायबाय थानाय इउपिपिएलनि माखासे एमएलएफ्रा नायसननानै जयेन्ट साराहाय नायसननानै बिथांमोननि थानाय जानायनि बेब'स्था खालामना होनांगौमोन आरो दैबानाया इयुनाव जाहाथे जाफिननानै बे रायजो दैबानाखौ दैबानाया जाहाथे बिथांमोननि गामिखौ नस्थ' खालामनो हाया बेनि थाखाय माखासे प्रटेक्सननि बेब'स्थाखौ लानांगौमोन। बिथांमोननो बेब'स्था होनांगौमोनबो, लस जानायखौ होफिननांगौमोन। दिनै बे बेब'स्था गैयैनि बिथांमोना इयुनाव जोङो सातजारला जानांगोन, दैबानानि उदखाराव जोङो थानो हानाय नङा बेखौ साननानै बिथांमोना हालाय हाफाय जानानै दिनै बहाबा थाफैबाय फरेस्ट एरियायावहाय। दिनै सोरनिबा रबार गायनायनि खैसार मासार होनदों, खैसार नङाबो जानो हागौ, नों आंनि नोजोरासो खैसार बादि गोलैदों जानो हागौ। नाथाय बै रायजो राजानि साननाय हनाय माखासे सिन्था धाराखौ आरो माखासे बिथांमोननि दुखु जारलाखौ नायहरोब्ला जोङो बेब'स्था लानांगौ। आं होनाखै जे इलिगेल मोनसे हायाव बर'फोरबाबो बिथांमोना बेयाव रायजो जाथों होननानै बुङाखै। दिनै बिथां मावख'गिरिया बुंदों, बिथांमोननि इमसन्सजों दिनै खोथा गैया, जोंबो होनहरजानाय हिसाबै डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों। हय नंगौ, इमसन्सजों खोथा गैया, खिन्थु दिनै मानो बर'फोरखौ थाब नायसनो, थाब नुसनो, हालाय हाफाय बिथांमोननि रायजो जानायखौ बेब'स्था होनो नागारै बेब'स्थानि सुबिदाफोरखौ मोनहोनायखौथ' बाद होदो, जेराव मोनो बेयाव होखारलानाय उफाय गैयि जालाना। दिनै नोंथांमोननि ल' एन्ड अर्डारफ्रा एथ' गोरामोनब्ला दिनै बिथांमोना मानो दैबानाजों भुगिनांदों, गिख्रंथाव दैबानानि गोहोम खोख्लैनायाव बिथांमोना मानो जायगा सोलायनांगौ जादों? थिगैनो दं, प्रटेक्सननि बेब'स्था दंमोनब्लाथ' बिथांमोनाबो बे एरियानिफ्राय दोरोदबोआमोन। जेरैखि जाया बिथांमोना बुंबावदों जे गभर्नमेन्ट अफिसियेल्स बिथांमोना, गभर्नमेन्टआ आयेन कानुननि गेजेरजों सोलियो। दे बेखौ होखारदो, होखारहरबाय जेला बेयाव थानो मोनला मोजाङै बुंनानै रायलायनायनि गेजेरजों मोनसे जायगायाव गामियावनो बिथांमोनखौ दोनहैफिननानै दिनै नोंथांमोन फरेस्ट डिपार्टमेन्टआ दोनाबाबो जोंनिफ्राय एमएलए दङ, इउपिपिएलनिफ्राय बिटिआर सरखार दङ, बिथांमोना बेब'स्था लादो, बेखौसो आं खावलायनो लुबैयो। लोगोसे नैबे रन्जित बसुमतारी बुंनाय बे जे खोथा, बे खोथाया जाहैबाय दिनै बिथाङा आं मिथिया होनबानो दिनै दावराव देख्रेबआ जे बड'लेण्ड सोमावसारनायाव बर' जाथिनि हाबा मावनायाव जाखिनि गोदोनिफ्रायनो रल लाबोदों बे बुस्थुआ मालाबाबो गोमानानै थाङा। सोरबा सासे सानै दैदेनगिरिया राजखान्थिनि हाब भाब मोननानै, राजखान्थियारि माखासे खुगा बाहायनानै, राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय सिनाया होनबानो जे दिनैनि दिनावहाय सासे बड'लेण्ड आन्दलनाव
रल लाबोनाय, दैदेनबोनाय, खामानि मावबोनाय बर'नि जारिमिनाव लिरनानै गालांजानाया मालाबाबो गोमोरनानै थाङा। बुंग्राया बुंथों, मावनायखौ रायजोफ्रा मिथिगौ, नंगौ बर'नि जारिमिनाव थालांगोन। आं बुंदों जाहैबाय दावराव देख्रेब नार्जारी सारनि खोथाखौ। दिनै बिथां रनजित बसुमतारीया मोनसे आफादनिफ्राय थांनानै दिनै EM जानायनि थाखायसो बिथांखौ सिनायाखै होनदों ना दिनै बिथांखौ सिनायखाया? नैबे मैया दाख्लैनि निउस अमर सिं सारखौ सिनाया होननाय बिनि सायावल' आं बेस खालामनानै खोथाखौ बुङाखै जे अनेक बारावनो बिथाङा दावराव देख्रेबखौ दावराय देख्रेब होनबाय। माने नामखौ मोजां मिथिया, मानसिखौ मोजाङै सिनायाखैमोन। बेखायनो बिथाङा नामखौ मिथियैखायनो, मानसिखौ सिनायैखायनो नामखौ गोरोन्थियै बुंगासिनो दं। होमब्ला बे बिथांखौ बिलु होआ। दावराव देख्रेब सारखौ बियो दावराय देख्रेब होननाय माने बेखौ मोजाङै मिथिया रनजित बसुमतारी सारा। आं बिनि सायावसो बुंदों दिनै। खिन्थु बे मिथिनाय मिथियै गोदोनिफ्रायनो जों उन्दै उन्दैयाव खोनाबोनाय आरो जोंनि गारजेन बिथांमोनाबो बिथांखौ नामखरा होननानै मिथिनो मोनो। आरो बिथाङाथ' बड'फा UN ब्रह्मजों बड'लेण्ड आन्दलनावहाय रल दंबोयो। दा बेबादि मानसिखौ मिथियै बादि दावराव देख्रेब नामखौ दावराय देख्रेब होननाया बिथाङा बेखौ मिथियै गुइन दोनै बादि नुनो मोनो। दा बेजों लोगोसे दिनै बिथांमोना बिराद कनस्टिटिउसननि खोथा बुङो, आयेन कानुन ल' एन्ड अर्डारनि खोथा बुङो, डेम'क्रेसिनि खोथा बुङो। नाथाय दिनै बे डेम'क्रेसियावनो बिथांमोनानो डेम'क्रेसिनि रुल्सखौ, कनस्टिटिउसनखौ सिफायनानै ब्रेक खालामनानै माखासे खोथा बुङो। हमनानै लादो फर एन एग्जाम्पल हिसाबै थांनाय समाव राकेश ब्रह्म सारा जे बै हेमन्त नार्जारी गावथारजानायखौ सिखाव होनदों आरो सिखावनि साजाया माबादि जानांगौ, माबानि साजाया माबादि जानांगौ, उमुकनि साजाया मारै जानांगौ, बेखौ बिदि बुंदों बिथाङा। बबे कनस्टिटिउसनाव लिरनाय दं सिखावनि साजाया मेलेम गलायनाय गावथारनाय? बेखौल' बुंदो। आं बेखौल' बेयाव बुंबाय। नोंथांमोना आरो मा सानदों बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायनो हागोन। स' आं बिदिखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। जायफोर बिथांमोना भिडिअखौ इन्जय खालामबाय, रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।